So hello guys, दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय आरोना दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन। मानो होनोब्ला मैयासो माने भिडिअ मोनसे आगारखांखाबाय आरोना माने जेरै जोंहा जन कार्जि ब्रादार आरो माने जोंहा प्रिति नार्जिनि सायाव आरोना माने बे फेसबुकआवथ' बयबो नुबाय दंखायो आरोना बिनिनो मोनसे जोंहा आदा जेम्सआ माने जोंहा ब्रादार जेम्सआ माने मोनसे आपडेट भिडिअ होदों आरोना माने एसे बेखौनो नोंसिनिसिम एक्सप्लेन खालायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना जोंहा ब्रादार जेम्सआ मा बुंदों बेखौनो माने एसे नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ देखायनोसै आपडेट होनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना माने बयबो माने आदा जोंहा ब्रादार जेम्सनि इउटुब चेनेलनि गेजेरावबो नायखाबायबो जानो हागौ आरोना सोरबाफोर जुदि नुवाखैबा आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों एसे नायनानै लादो आरोना बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। दा आंनि मोनसे गिदिर सोंथिया बेनो जन कार्जिनि सोमोन्दै प्रितिया फेसबुकआव भइस डाबिं होनानै हगारनानै होदों। बेनिफ्राय जन कार्जियाबो गोबां बिनि सायाव लिरफिनदों। बिसोरनि पस्टखौ नायोब्लाथ' मा बुदलायलायनायसो जाबाय, नांलायलायनायसो जाबाय। जन कार्जिया गावनि न'खरजोंबो नांलायनो हागौ गोबां आरो प्रितिजोंबो गोदनाबो हमनो हागौ, बारा गिदिर बाथ्रा नङा, नंगौ नामा? दा आंनि सोंथिया बेसो जन कार्जिनि सोमोन्दै प्रितिया फेसबुकआव दि जा बुंना होबाय बेखौ जन कार्जिनि फेमिलिया बुंनो होदों, जन कार्जिनि न'खरनि मानसिफोरा बुंनो होदों प्रिति जोंहा जन कार्जिखौ नों बेफोरबायदि बाथ्रा बुं, जा न'खराव गोबां प्रब्लेम जादों नों बुंना हो पाब्लिकनि सिगाङाव शेयार खालामना हो बाथ्राखौ बेफोरबायदि बुंदों। आंनि सोंथिसो बे, आं जन कार्जिनिबो लोगो नङा सोरबा प्रितिनिबो लोगो नङा। लोगोआ जाहैबाय जन कार्जि आरो प्रितियासो लोगो, बिसोरनि गेजेराव हाबनायाबो बिराद गिदिर माबा। मोनसे समाव जन कार्जियाबो प्रितिखौ आंनि बिनानाव होनलायनाय भिडिअ जों नुनो मोनो, नंना नङा? लोगो जानानै। अब्ला आं जन कार्जिनिबो लोगो जानो हाया, प्रितिनिबो लोगो जानो हाया। दा आंनि सोंथिया बेसो जन कार्जिया हाबा जादों, गथ' दङ, गथ' गथाय जोंहा बेजों जेबो लेना देना गैया। जा जन कार्जिनि पस्टखौ नुफिनदो जों अपोजिट प्रितिनि सायाव, अब्लाथ' जन कार्जियाबो जोंदो। दा प्रितिखौ बुंनो सोर होनाय? ना प्रितिया गावनो जन कार्जिनि सोमोन्दै खोन्थाजोबना होदो, जन कार्जिनि लाइफनि बागै? ना बिसोरनि गेजेराव माबा मोनसे जादों जनजों प्रितिजों? ना जननि न'खरनि मानसिफोरा प्रितिनि सिगाङाव बुंहरदों प्रिति नों फेसबुकाव बुंना हो? दिनैनि दिनाव ओरैबायदि जालांबाय जोंनि फेसबुकआ बर' हारिनि ओरैबायदि गाज्रि जालांबाय, गाज्रिनि सायाव गाज्रि। सोरजोंबा कल रायलायब्लाबो रेकर्डिं खालामनानै फेसबुकआव रावजोंबो रायलायनो हाला। आंथ' लोगोजोंबो रायलायला, लोगो इउटुबारजोंबो कल रायलायला, गिनो गोनां जाजोब्बाय। दाथ' माने भिडिअआव नायनानै नुखाजोब्बाय आरोना माने मा होन्दों जोंहा जेम्स ब्रादारा माने दाथ' खोनाजोबखाबाय आरो नुखाजोबखाबाय आरोना माने बिनिफ्राय माने आरोबाव मोनसे जोंहा मा होनो जन कार्जि ब्रादारा माने मोनसे पस्ट होबावदों आरोना बे पस्टखौ नायनानै लादो आरोना बिनो आरोना माने हाबानि नामा पस्ट होदों आरोना माने आं फरायनानै खिथालायला माने गावसोरनो माने फरायनानै नायदो आरोना। ओमफ्राय बिनिफ्राय जुदि सोरबाफोर आंनि इउटुब चेनेलाव गोदानै सोरबाफोर भिउवार्सफोर फैदोंबा प्लिज गाइस अननानै माने लाइक कमेन्ट शेयार आरो साबसक्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आं मोनसे ब्लग चेनेल गोदान खुलिदों आरोना माने डिसक्रिपसनाव लिंकआ दङ, माने थांनानै प्लिज थारमाने साबसक्राइब खालामहैदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर। सोरबाफोर जुदि बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ नायनो गोसो जानानै दंबा बा नायनो मोजां मोनोबा माने आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन, बाय बाय।